जाजेननायनिफ्राय for the last 75 years बिसोरो माहारि जौगाखांनायनि हाबाफारियाव मावख्रुबनानै समाज लुखांनायाव गासैबो खामानिफोरखौ मावनानै आवगायबोबाय। ओमफ्राय बे 75 बोसोर जानायखाय मोनसे फिराथि, मोनसे रंजामा, बे सेलेब्रेसननि थाखाय बिथांमोना प्रिपेरेसन खालामगासिनो दङ। आरो बेहाय बिसोरो मर देन 10,000 बेबायदि पार्टिसिपेन्टस एक्सपेक्ट खालामदों। ओमफ्राय बेखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय सब रोखोमनि प्रिपेरेसन दा जागासिनो दङ। आंबो भेरि माच एक्साइटेड। बहुद आलासिफोर फैगोन, जोंनि भिआइपि हादुंग्राफोर फैगोन आरो बेबादिनो जोंनि लोगोफोर जायफोरखौ जों मिथियो लिंहरदों। स' बे सानथामनि बे प्रग्रामा मोजाङैनो जागोन बिदि मोनसे मिजिं थिदों। बर' बाप्टिस्ट चार्च एस'सियेसना 1927आव जादोंमोन नालाय, 2027आव बियो 100 इयार्स कमप्लिट खालामसिगोन। 2027आव जोंहाबो दा सेन्टिनारि मोनसे सेलेब्रेसननि थाखाय प्रिपेरेसन जागासिनो दङ। ओमफ्राय जोङो बेयो हिउज मोनसे सेलेब्रेसनखाय जोङो दानिफ्रायनो बहुद रोखोमनि प्रिपेरेसन जों दा खालामगासिनो दङ। बेबो गाजा गोमजायैनो जागोन। ओमफ्राय जोङो सानदों जोंनि गिर्जाफ्रा बेवहाय पार्टिसिपेट खालामगोन। ओमफ्राय जोंनि जेसेबां ओनसोलनि मानसिफोर जोंनि बे सेन्टिनारियावहाय फैगोन, बेबादि जोंहा मिजिं थिनाय दङ। सेन्टिनारियाव जोङो सानदों जोंहा बे सिमहालागै गिर्जाफ्रा एराउन्ड माने 400सो जाहैगोन। ओमफ्राय 400सो गिर्जानि मोनफ्रोमबो मण्डलिनिफ्राय सोद्रोमाफोर फैगोन। ओमफ्राय बिसोरो गाव गावबागाव मण्डलिनि मोनफा मोनफा फिरफिला बेवहाय जोंनि बे केम्पासाव बिरहोफैगोन। ओमफ्राय बिसोरनि समाज सिबिनायनि मोनसे देरहानाय, बिसोरनि साक्सेसफुल मिनिस्ट्रिनि थाखाय मोनसे भिक्टरिनि सिम्बल हिसाबै बिसोरो बे फिरफिलाखौ 27आवहाय बेवहाय मिसन कम्पाउन्डआव बिरहोफैगोन। जोंनि समाज सिबिनायाव जोङो मा मा मावबोनो हाखो, सोरखौ जों बेसेबां थुलुंगा होखो, बे बाथ्राफोरखौ गोसोखांनानै जों रंजागोन। आरो जोङो बयनिख्रुइबो बांसिन जों इसोरखौ हामबाय होनगोन, मानोना इसोरा जोंनो बोलो सोलो गियान होनायखाय समाजनि बे खामानिफोरखौ मावफानो जों मोनदों, खाबु मोनदों। बेनि थाखायनो जोङो रंजानानै इसोरखौ बाख्नायगोन। आं मोनसे खोथा बुंनो सानबावदों। बे 75 इयार्सखाय नैबे दानिया महिलाफोरना बिसोरनि कालसारेल दिन्थिफुंनाया ओरै जागोन, मोनसे ग्रुपआव बिसोरो 75 महिलाफोर, बे हिराथिखाय 75 महिलाफ्रा बे कालसारेल डेन्सखौ इच ग्रुप बिसोर प्रेजेन्ट खालामगोन। जोंहा बे कालसारेलनि थाखाय हिउज एरेन्जमेन्ट दङ। बे एरेन्जमेन्टखौ बिथांमोना खालामगोन। ओमफ्राय जेब्ला जोंनि बिबिसिएनि अर्थात बर' बाप्टिस्ट चार्च एस'सियेसननि सेन्टिनारि जागोन, जोंना होमबा 100 इयार्स जानोसै। बे समाव जोङो हान्ड्रेड्स जोंनि महिलाफोरखौ आह्बान खालायगोन। मोनसे ग्रुपआव हान्ड्रेड्स बिसोरो ग्रुप खालामनानै कालसारेल बे फांसनखौ दिन्थिफुंनांगौ। बेबादि मोनसे इउनिक सेलिब्रेसन मोननै दा जोंहा हिराथि, ओमफ्राय 27आव सेन्टिनारि, बेबादि जोंना दा जागासिनो दङ। बे कয়েक बोसोरा इयार अफ सेलिब्रेसन होननानै बुंजायो। दाख्लैनिफ्रायनो फैगासिनो दङ। मर देन 200 भलुन्टियार्सफोर, वर्कार्सफोर जोंनि प्रिपेरेसनावहाय खामानि मावगासिनो दङ। ओमफ्राय गासैबो उइमेन लिडार्सफ्रा डे एन्ड नाइट बिसोरो बिराद बेस्थ'। ओमफ्राय मण्डलिनिफ्राय अनलि दानिया ओरै जाहैबाय, महिलाफोरल' फैनाय नङा, जोङो मण्डलिनि हौवाफोरखौबो खावलायहरदों, नोंथांमोनहा फैयाब्ला महिलाफ्रा बोरै फैनो? थ' बिथांमोना हौवायै हिनजावै जोंनि बे सेलिब्रेसनाव फैगोन। आरो जोङो जायफोरनो जोङो खोन्थाहरनो हायाखै, जोंनि बेप्टिस्टनिल' बेहाय फैनाय नङा, बेवहाय गुबुन गुबुन मण्डलि, जेनेबा लुथारेन चार्चनि, केथलिक चार्चनि, ओमफ्राय बिएलसिनि, बेबायदि बिभिन्न डिनमिनेसननि मानसिफ्राबो बेवहाय फैगोन। आरोबाव दुलाराय जोंनि मोजां मोननाय बर' माहारिनि माखासे मानसिफोर, हादुंग्राफोर जों लिंहरदों, बिथांमोनाबो फैगोन। बड'लेण्ड चिफनिफ्राय लानानै डिपुटि चिफ आरो इएमफोर जोङो लिंहरदों, बिथांमोनाबो रंजानायजों खोथा होबाय, जों फैगोन। जोंनि डिस्ट्रिक्टआ बे बड'लेण्ड एरियायावल' नङा। जोंनि गिर्जाफ्रा ओरै मुरखुं सेलेकनिफ्राय आराम्भ खालामनानै ओरै नेपालनि गाहाय लांगोनासिम दं, बेंगलाव दं, बिभिन्न स्टेटआव दङ। दा बे गासिबो गिर्जानि मानसिफ्रा बेवहाय फैगोन। आरो मोनसे खोथाबाव, आङो नोंथांमोननि चेनेलनि गासिबो मावग्राफोरखौ हामबाय होनो जोंनो बे खाबुखौ होनायखाय। नोंथांमोननि बे चेनेलनि दारै आरोबाव आङो रिकुवेस्ट खालामनो लुबैदों, गासिबो रायजो राजाफोर जायफ्रा जोंनि बे चेनेलजों जोंनि हांख्रायनायखौ खोनागोन, नोंथांमोनाबो अन्नानै बे साननैनि हाबाफारियाव नुजाफैनानै जोंखौ रंजाहोफैयोब्ला जोङो जोबोद मोजां मोनगोन आरो बेनि थाखाय नोंथांमोननाव खावलायनाय थाबाय। उइमेन कमिटिनि आङो प्रेसिडेन्ट बिबानाव दङ। दा बेयाव जोंनि उइमेन कमिटिनि 75 बोसोरनि हिराथि रंजामा डायमन्ड जुबिलि जानो थांगासिनो दङ। जोङो बिनिनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। बेथ' अक्ट'बर मास मोनसे, सेप्तेम्बरनिफ्रायनो जोङो बेखौ आरम्भ खालामदों, होलांजोबनायनि उननिफ्रायनो। बे डायमन्ड जुबिलियाव माबायदि हाबाफारि जालांगोन? बेयाव गोबां हाबाफारि दङ। बिनि बाहागो मोनसेया जाहैबाय कालसारेल प्रग्राम दङ। जोंहा गुबुन गुबुन हारिनि जोंहा मोसानाय मुसुरनायफोर थागोन, जेरै मिसिं फैगोन, सान्थालिफोर फैगोन, नेपालिफोर फैगोन, ओमफ्राय उरावफोर फैगोन। बेफोरबायदि जोंहा मोसानाय थागोन आरो बर'आथ' थाखाबायानो। बेबादि जोंहा प्रग्रामफोर जालांगोन। बेयो एगजिबिसन, बेबो जोंहा गुबुन गुबुन हारिनि एगजिबिसन दङ। बर'आ गोदो गोदाय माबादि थायोमोन, बर'नि न'फ्रा माबादिमोन, मा मा ओंख्रि संनानै जायोमोन, बर'आ बर'नि एम्फौ फिसिनाय, इन्दि लुनाय, सि दानाय, बेफोर गासैबो बेयाव ओंखारजोबगोन। ओमफ्राय जोंनि सान्थालि बिब' बिनानावफ्राबो बिसोरो माबादि सङो जायो, माबादि गानो, बेफोर गासैबो ओंखारजोबगोन। सुक्रुबार 11 थारिखनिफ्राय लानानै 13 थारिख मोनाबिलिसिम जागोन। आलासिया सोर सोर फैगोन? आलासिया दिनै सफैगोन नागालेण्डनिफ्राय सासे, ओमफ्राय दरं उदालगुरिनिफ्राय सासे, ओमफ्राय।